आसाम सरकारा लाइमोनफोरनि रोंगौथिखौ सोराङाव लाबोनो थाखाय जिल्लानि दाब दाब जायगायाव खेल महारनखौ खुंफुंगासिनो दं। बेजों लोब्बा लानानै धेमाजि जिल्लानि मुरखं सेलेक जौगाखां ब्लकनि सिङाव थानाय देखाफाम गामि पन्चायतनि बानजायनायाव साननैनि हाबाफारिजों 8 आरो 9 नभेम्बर देखाफामनि गोजौसिन गेजेरारि फोथाराव गामि पन्चायत थाखोनि बादायलायनायखौ खुंफुंनाया दिनैनिफ्राय जागायबाय। हाबाफारि बायदियै दिनै गिबि सानाव फिरफिलाखौ बिरहोयो देखाफाम गामि पन्चायतनि आफादगिरि सुमिता मोसाहारि। दिनैनि गिबि साननि खेल महारनखौ बेखेवनानै होयो पन्चायत लेभेल कमिटिनि सोद्रोमा सदानन्द फेगु। लोगोसे देखाफाम गामि पन्चायतनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे गोबां रायजो राजाफोरा हाबाफारियाव बाहागो लायो। दिनैनि गिबि खेला गासै 9 गेलेनायफोरखौ लानानै लाइमोन गेलेगिरिफोरनो गेलेनाय होनाय जायो। जेरै काबादि, खारनाय, फुटबल, भलिबल, एथलेटिक्स। बे खेल महारनाव गासै 500निफ्रायबो बांसिनै लाइमोन गेलेगिरिफोरा बाहागो लायो। गाँव पঞ্চায়তৰ খেল মহাৰণৰ 2023-24 বৰ্ষৰ আজি প্ৰথম দিন। আমাৰ আজি এথলেটিক্স প্ৰতিযোগিতা চলি আছে। 100 মিটাৰ, 200 মিটাৰ, 400 মিটাৰ আৰু 800 মিটাৰ্ছ এটা চলি আছে আমাৰ। গতিকে আজি আমাৰ যিহেতু পতাকা উত্তোলনটো আমাৰ প্ৰেচিডেণ্ট সভানেত্ৰী সুমিত্ৰা মোছাহাৰী দেৱে উত্তোলন কৰে আৰু আমাৰ খেলৰ যিটো উদ্বোধনী MMK সেক্ৰেটাৰী ডিষ্ট্ৰিক্ট MMK সেক্ৰেটাৰী শ্ৰী সদানন্দ পেগুদেৱে খেলৰ উদ্বোধনী অনুষ্ঠানটো আৰম্ভ কৰা হয়। আৰু আমাৰ এতিয়া অনলাইন ৰেজিষ্ট্ৰেশ্যন হৈছে 495 আৰু অফলাইন এতিয়া বৰ্তমান চলি আছে। অফলাইনৰ আমাৰ কাম চলি আছে, অনলাইনটো চলি আছে। গতিকে কাইলৈ আমাৰ কাইলৈ ফুটবল আৰু ভলীবল খেল অনুষ্ঠিত হ'ব। খেল মহাৰণৰ পৰা আমাৰ উঠি অহা যুৱক যুৱতীসকলৰ কাৰণে ভৱিষ্যতৰ কাৰণে বহুত উপকৃত হ'ব বুলি মই আশা ৰাখিছোঁ। কাৰণ আজি উঠি অহা যুৱচামে গাঁৱৰ ভিতৰৰ পৰা আমি ওলাই আনি ভৱিষ্যতে আৰু ডিষ্ট্ৰিক্ট লেভেল আৰু ষ্টেট লেভেললৈ তেওঁলোকে খেলাৰ চান্সটো পাব বুলি মই আশা ৰাখিছোঁ। दिनै जोंहा गेलेनाय हाबाफारि जोंनि पन्चायत लेभेलनि आरो दिनैनिफ्राय साननैनि हाबाफारि 8 आरो 9 बेयाव जोंहा बयबो जोंनि ओनसोलनि आफादनि बिबानगिरिफोर आरो मोनफ्रोमबो आफादनि मिसिं आफाद, बर' आफाद बयबो बेयाव जोंहा हेफाजाब होलायदों। आरो बे हाबाफारिया दिनै सेथि दिन। बे सेथि दिनाव जोङो मोजाङै मोजां अपेनिं खालामनानै दा जोङो गेलेनायखौ सामलायलांगासिनो दङ आरो मोजाङै गोजोनैनो जागासिनो दङ जोंना गेलेनाय हाबाफारिया। आरो बे हाबाफारियाव 4 बिभागनि हाबाफारि दं। भलिबल, फुटबल, ख'ख' आरो काबादि। बेयाव जोंहा गोबां गथ'फोर स्टुडेन्टफोरा बाहागो लाफैदों। बेनिखायनो आं जोबोद गोजोननाय दं आरो ओनसोलनि बयबो रायजो राजाफोरनि सापर्ट मोननानै गोजोननाय मोनदों। आरो गाबोनबो बिदिनो जोङो गोजोन सान्थियै जोङो दैदेनलांगोन आरो जाफुंगोन होननानै आं आसा खालामदों। खेल महारनाव जोंहा बाहागो लाफैनाय लाइमोनफोरनि सायाव जोंहा गोबां आसा दं, सिमां दं। पन्चायत लेभेल आरो ब्लक लेभेलनिफ्राय बा डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय आसाम लेभेल आरो स्टेट लेभेलसिम थांनानै बिथांमोना गावसिनि रोंगौथिखौ जाफुंसार हैहोनानै बिसोरो इयुननि थाखाय गावसिनि जिउ दानो हागोनखौ जों आसा फारिदों। आं जोबोद गोजोननाय दं। जोंहा दा गामि ओनसोलाव गोबां रोंगौथि गोनां गथ'फोर दं। बिसोरनि थाखाय जोंना BJP गभर्नमेन्टआ जोबोद सुबिदा होदों। मानो होनोबा बिसोरो रोंगौथिखौ बाहायनो मोनाखै। रोंगौथि दंबाबो गामि ओनसोलाव थानानै बिसोरो सुबिदा मोनाखैमोन। नै दा गामि पन्चायतआव बेबायदि हाबाफारिखौ लाहरनायनि थाखाय जोबोद रोंगौथि गोनां गथ'फ्रा ओंखारबोदों। बेनिखायनो आं बे गभर्नमेन्टनि सायाव जोबोद गोजोननाय मोन्दों।